हेल' लोगोफोर नै जोंहा दिनै सिथाव देफैबाय आरोना मादैमोननाव मेसिनाव उवालावबो देला नालाय दानि जुगाव ओमफ्राय मादैनाव देफैबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय मादैया बङाइयाव थांदोंमोन आरो ओमफ्राय दासो सफैबाय ओमफ्राय जोंबो नै दा एसे देहांबाय आङो लोगोफोर नायलांदो नायदो नै मोनायावसो देफैबाय आरोना दहायहाय फुङाव देफैनो नागिरदोंमोन ओमफ्राय टाइमानो खामानि मावनानै सोलाबासै ना लोगोफोर ओमफ्राय नोंसिनि बेखौनो एसे शेयार खालामनो नागिरबाय लोगोफोर नायलांदो लोगोफोर बिसोर फ्राव होनलायलाय गिबायब्रा बिलाय बोरैबा लुइस जादोंना नै मादै नायदो नै बेयो फेरखासैमोन आरोना बेखौ हाजोब्बायनो ओमफ्राय नै दा एसे दंबावो ओरैनो मादैया मोनगासिनो दं थाब थाब गेब्लेखायो मेसिनजों जा दावरावखा लोगोफोर मादैया नै मेसिनजों मोनगासिनो आरोना दानिया बांसिन उवाल गाहेनफोरजों देखाला खालि मेसिन मेसिनजोंल' देजोबखासै दाना बयनाबो ने मादै सिं साजोब्बाय लोगोफोर फाइनालि लोगोफोर हाममारबाय नै बाल्थिंसे जाबाय आरोना नै हाजोब्बाय आखाइया मेंब्रां जाजोब्बाय नै सिं साजोब्बाय लोगोफोर आयौ नै बाल्थिंसे जाबाय लोगोफोर ओमफ्राय बेयाव खेरखासेमोन ओमफ्राय बेयावहाय मनासेमोन आरोना ओमफ्राय बिनि माइरङा नै अना बिदि बाल्थिंसे जाबाय आरोना लोगोफोर बर'दिनाव जानोसै गोथावनो